लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोबाय। आं दायो माने स्टेट बेंक अफ इन्डिया माने SBI बेंक बेयाव माने ATMआव फैदों। माने जोंनि बर'फोरा माने गोबाङानो माने रोङा नालाय गावनि एकाउन्टनि बेलेन्सखौ चेक खालामनो थाखाय बेंकआव लाइन जायो। बेनिखायनो आङो ATMआव गावनि ATM कार्डजोंनो ATM मेसिना माबोरै चेक खालामो आं बेखौ देखायनो होननानै दा फैदों। बेनिखायनो बिदिबा भिडिअखौ नायलांदो। गिबियावनो जोङो ATM कार्डखौ नै ATM कार्ड बेयो SBI नि बेफोर नै बेखौ जों ओरै लागोन दै। नैबे गोसोमखौ नङा बेखौ ओरैजाय नैबे ओरै सोना नै दा इयाव स्लाइड सोदो नै ओरै सोबाय दा। दाना मा जाखो प्रसेस जागासिनो दं दा नै इयाव नायदो नै दाना मा ओंखारखो नै इन्टारनेसनेलाव सुदो बेखौ खनसे थुना हो आरो प्लेस बाय जादों ना नै प्लेस बाय जागासिनो दं आरो दा प्रसेसिं जागादों प्लेस बाय लिरदोंना नै प्लेस बाय जादों दाना नै ओंखारबाय। दाना सेलेक्ट खालामनो होदों इंलिस आरो हिन्दी दङ बेयाव थुयो। जों दा इंलिसाव थुनोसै इंलिस थुनानै नै दाना इनकुवारि बेलेन्स इनकुवारि दं नै लास्ट गाहायाव नै बेयाव थुदो। दाना बेयाव मा लिरदों मोननै नाम्बार जेखुनु मोननै नाम्बार थुबानो जायो आरो ना नै दा नै आं थुना देखायनोसै नै 2 5 आं 5 2 5 थुबाय नै नाम्बारखौ नाय बेखौ थुनानै दानो मा खालामनांगोन नैबे ESआव थुनांगोन ESआव थुना होबा दाना मा जागोन जोंना नै सिक्रेट नाम्बार बे दाना नोंनि दोननाय सिक्रेट नाम्बारखौ दाना आं सिक्रेट नाम्बार थुनोसै। आं सिक्रेट नाम्बार थुबाय दाना नै माबा जाबाय नै प्लेस बाय जाबाय दा दाना देखायसिगोन आरोना बेयाव दा आं मा खालामदों आं बेलेन्स नायगोन नालाय आंनि एकाउन्टनिखौ आं दा बेयाव थुसिगोन प्रसेसिं जागासिनो दं नै दा नायदो नै आंनि बेलेन्सआ बेयो बिदि नायनो हायो आरोना प्रसेस जाबाय दा बेबायदि नायनो हायो। लोगोफोर बिदिब्ला मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आङो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबावगोन। उनाव गावनि एकाउन्टआव बेलेन्स नायनाया बेफोरबायदि खालामनानै नायबानो जाबाय। बेंकआव लाइन जानानै गोनांथि गैया। बेंकआव थांनानै गावनि एकाउन्ट बेलेन्सखौ नायनो थाखायनो बेंकआव लाइन जायो। नाथाय बेंकआव गावनि ATM कार्डजोंनो ATMआव मेसिनाव मारै नायो भिडिअखौ मोजांसिन जोबजासिम नाय आरो सोलोंनानै ला आरो बिदिनो गाव थांनानै ATMआव नायबानो जाबाय।